खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बे दिपेन बर'आ मोनसे गोजोनथाव खौरां फोरमायदों बर' हारिनि थाखाय बे जोबोदनो गोजोनथाव खौरां लाख लाख रायजो राजाफोरनि थाखाय बे समाव बर' हारिनि थाखाय बे समाव गोजोनथाव खौरां बड'फानि जे सिमां बे सिमाङा बे समाव मोगथां फारसे मोनफानि उनाव मोनफा जानायनि लामायावखौ जों बुंनांगोन मानोना बे समाव एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बे दिपेन बर'आ फोरमायथिदों बिथाङा बे समाव मैयानि सानाव हादरनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथां धर्मेन्द्र प्रधान बिथाङा बाहागो लानो दंमोन नाथाय माखासे एंगार हायै जाहोनाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 57थि बोसोरसालिया जुथुमा बे जुथुमाजों लोब्बा लाखिनानै लाइमोनफोरखौ लानानै सावरायथाय जुथुमाव बिथाङा बाहागो लानो हायाखैमोन नाथाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि बिथां दिपेन बर'निसिम मोनसे मेसेज पाथायहरदों बा दैथायहरदों आरो बे मेसेजआनो बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होननानै जों बुंनांगोन मानोना बे मेसेजनि गेजेरजों लाख लाख बर' हारिनि थाखाय बर' फरायसानि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैदों थारैनो नोंथांमोननो बे समाव फोरमायनो नागिरदों जे हादरनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथां धर्मेन्द्र प्रधान बिथाङा दैथायहरनाय मेसेजखौ नोंथांमोननो बे समाव फोरमायगोन एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा फारि फारि फोरमायहरदों बा फोरमायदों जे बे समाव हादरनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथां धर्मेन्द्र प्रधान बिथाङा दैथायहरनाय मेसेजखौ बिथाङा फोरमायथि हरदों जे बे समाव हादरनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथां धर्मेन्द्र प्रधान बिथाङा मेसेज दैथायहरदों जे सिटेटआव बर'खौ थिसननाय जागोन थामहिनबा सिटेटआव बर'खौ थिसननाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथां धर्मेन्द्र प्रधान बिथाङा आरो बेनि अनगायैबो केन्द्रीय बिद्यालय नवोदयाफोराव साबजेक्ट महरै थिसनगोन बर' आयदाखौ बे समाव साबजेक्ट महरै थिसनगोन होननानै खोथा होहरदों हादरनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा धर्मेन्द्र प्रधाना जि जोंनो मेसेज हरबाय सिटेटआव बर'खौ थिसननाय केन्द्रीय बिद्यालय नवोदयायाव बर' साबजेक्ट थिसननाय दिल्ली इउनिभारसिटियाव एमआइएल हिसाबै बर'खौ थिसननाय बेफोर मोन्दांथिखौ लानानै जों गोथौ आरो गुवारै सावरायबाय आरो बेनि अनगायै दिल्ली इउनिभारसिटियाव बर'खौ एमआइएल महरै थिसननायनि खोथा होहरदों दिल्ली इउनिभारसिटियाव बे समाव बर'खौ एमआइएल महरै थिसननायनि खोथा होदों हादरनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथां धर्मेन्द्र प्रधान बिथाङा थारैनो मख'नांगोन जे बे समाव हादरनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथांनो फोरमायथि हरदों थामहिनबा बिथाङा मेसेज हरदों दे बे समाव सिटेटखौ बा सिटेटआव बर'खौ थिसननाय जागोन केन्द्रीय बिद्यालय आरो नवोदयाव साबजेक्ट महरै बर'खौ थिसननाय जागोन आरो दिल्ली इउनिभारसिटियाव बर'खौ एमआइएल महरै थिसननायनि थि खालामनो थाखाय थांखि लादों होननानै फोरमायथि हरदों बिथां हादरनि सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधान बिथाङा थारैनो बे बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोदनो गोजोनथाव खौरां मानोना बे समाव गोलाव समनिफ्रायनो मोनसे दाबि दंमोन जे सिटेटआव बर' आयदाखौ थिसननायनि जे मोनसे बाथ्रामोन आरो बेयो जाफुंनायनि लामायाव आरो दिल्ली इउनिभारसिटियाव बे समाव एमआइएल महरै बर'खौ थिसननायनि जे बिथांखि बे बिथांखियाबो जाफुंनायनि लामायाव आरो गुबुन फारसेथिं केन्द्रीय बिद्यालय आरो नवोदया बायदियाव बे समाव बर'खौ बे समाव थिसननायनि मोनसे रादाय बा खोथा होनाया सारा बर' हारिनि थाखाय बे जोबोदनो गोजोनथाव खौरां मैयानि थान्दै जुथुम्मायाव सोलोंथाइखौ लानानै जों गुबैयै सावरायदों गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बे जोंनि होमवर्क जोंनि इयुथ जोंनि फरायसा फरायसुलिखौ लानानै मटिभेसन एवारनेस मबिलाइजेसन खालामनांगौ गुबुन फारसेथिङै 6.3 सुक्तिनि जि प्रभिन्सियेलाइजेसननि जि मेटार आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांमोननिसिम स्ट्रं मोनसे दाबि रेजुलेसन जोङो हाउसनिफ्राय दैथायहरदों आरो बेनो जाहैबाय जे 6.3नि आधाराव आद्रा थानाय बर' मिडियामनि जेसेबां फरायसालिफोर दङ 100% बेखौ सरकारि खालामनायनि थाखाय प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि थाखाय नैबे बाजेट सेसननि गेजेरजों हाबा मावनांगौ बेखौ जोङो थांखि दैथायहरदों आरो बेयाव नो मर डिले
बे खोथाखौ लानानै जों सावरायदों। बर' मिडियामनि मडेल स्कुल गायसननाय, हाई सेकेन्डारि आपग्रेडेसन खालामनाय, EGS स्कुलाव पोस्ट ग्रेजुएसन खालामनाय, बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि उदालगुरि केम्पास गायसननाय, गोबां कलेजाव डिपार्टमेन्ट गायसननाय आरो मैयानि धर्मेन्द्र प्रधाना जि जोंनो मेसेज हरबाय CTET-आव बर'खौ थिसननाय, केन्द्रीय बिद्यालय नवोदय बिद्यालयाव बर' साबजेक्ट थिसननाय, दिल्ली इउनिभार्सिटियाव MIL हिसाबै बर'खौ थिसननाय, बेफोर मोन्दांथिखौ लानानै जों गोथौ आरो गुवारै सावरायबाय। सरकारा सुस्रांनो गोनां बिथिंखौ आसाम सरकार, भारत सरकार, बिटिआर काउन्सिला सुस्रांनांगोन। टिचार एपइन्टमेन्टनि जि मोनसे बिथिं दङ बेखौ गोख्रैनो सुफुंनांगौ। बे बिथिंफोरखौ जोङो गुवार गोथौयै सावरायबाय आरो दिनै मोनाबिलियाव लास्ट जोंहा डेलिगेट सिटिं दङ। बेयाव रिजलिउसन एडप्ट जागोन आरो एकर्डनि सुक्ति दफा मावफुंनायनि सायाव दसे सम सावरायनाय जागोन आरो बिनि उनाव जोंनि संबिजिताव लिरखानाय अनुच्छेद बायदियै गोजाम आफाद दानि जि मिरुनि जि टीम दङ बेखौ जोङो डिजल्भ खालामगोन। डिजलिउसननि उनाव निउ बडि फर्मेसन जागोन आरो गासैबो जोंनि CWC जोंनि थान्दै बिथांमोनखौ लानानै जिल्ला आफादफोरजों सावरायनानै CWC आरो डेलिगेट्सफोरजों सावरायनानै आल्टिमेटलि जोङो निउ बडि फर्मेसननि सिद्धान्तखौ लागोन। मोनसे गोख्रों सक्तिशालि आरो निउ लिडारशिप, निउ जेनेरेसननि बेयाव टीम मोनगोन आंहा बिसास दङ आरो जोङो जायफोरा गोलाव सम हाबा मावबाय गोदान टीमखौ दानानै गालांनायनि जोंहा बयहा बिबान दङ। बे खोथाखौ आङो फोरमायबाय। गोजोन्थों। थेंक इउ।